खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनाया जुदि जाफुङोब्ला बे समाव बिटिसि ओनसोलजों लोगोसेनो बे समाव गोबां काउन्सिलफोर बे काउन्सिलफोरानो मदद जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिसि ओनसोलनि थाखायबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बे समाव बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों जे 125थि संबिजिरारि सोदांनाय जुदि जाफुङोब्ला बे समाव बिटिआर ओनसोलनि थाखाय थोंजों रांखान्थियारि मदद बे मददखौ बे समाव मोननो हागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। फाइनेंस कमिशननि फैसा जोंनि पन्चायती राज बेबस्थायाव माने जोंनो फाइनेंस कमिशननिफ्राय डाइरेक्ट फान्ड हरो दाबो हरगासिनो दं बड'लेण्डआव मालाय काउन्सिलफोरनि बायदि नङा नाथाय बे बड'लेण्ड काउन्सिलाव हरनाय जितु फाइनेंस कमिशननि 300 साराय 300 कोटि थाखा बियो माने आगोलाव माने मा होनो पन्चायतआव थाङा माने बिसिडिसिआव थाङामोन। बे जुदि जायोब्ला गासै बिसिडिसिआवनो सुबुं सानखोनि गेजेरजों बे राङा गासिबो ब्लकआवनो सहैजोब। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिसि ओनसोलाव एन्टि डिफेक्शन जे ल बे ल'आ बे समाव गैया नाथाय बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनाय जुदि जाफुङोब्ला बे समाव एन्टि डिफेक्शन ल'आ जाफुंगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। बेनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों जे एन्टि डिफेक्शन ल'नि गेजेरजों सासे बिजाथिया बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानिफ्राय जुदि देरहासार जायोब्ला बे देरहासार जानाया पार्टी सोलायनो हानाय नङा। जुदि बिथाङा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोखौ नागारोब्ला बिथांनियाव एन्टि डिफेक्शन ल' नांगोन आरो बिथाङा बे समाव बिबानखौ नागारनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। आरो जोंनि सोरखार थामहिनबा बे समाव बिटिसिआव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया जुदि सोरखार सालायदोंब्ला बबेबा मोनसे राजखान्थि बा दोलोआ बे समाव बिटिसिआव जुदि सरखार सालायदोंब्ला बे गोजोर जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोसो जायोब्लानो बिटिसिखौ बा जाय दोलोआ सोरखार सालायबाय दं बे सालायबाय थानाय राजखान्थियारि दोलोखौ बे समाव सरकारखौ सेफायनो हानाय थामहिनबा दोलो बास्लायनाय बे दोलो बास्लायनाया खम जागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव रांखान्थियारि मददआ बे समाव थोंजों ब्लकआव हरनाय जायो नाथाय बिटिसिनि भिसिडिसि लेभेलाव बे भिसिडिसि लेभेलाव रांखान्थियारि मददआ सौहैया। नाथाय बे समाव जुदि 125थि संबिजिरारि सोदांनाय जुदि जायोब्ला भिसिडिसि लेभेलावबो रांखान्थियारि मददआ थोंजों मोननायनि मोनसे सुबिदा थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। ना बेथ' जुदि जायोब्ला जोबोद मोजां खारन बेवहाय जोंनिल' नङा गुबुन गुबुन काउन्सिलफोरनि बाथ्रा दं आरो जोंनि काउन्सिलनि बेलायाव बेवहाय मोनसे दं एन्टि डिफेक्शननि जे जायखिजाया सोद्रोमायानो पार्टि बास्लायनो हाया अब्ला जायफ्रा सरकार दागोन बिसोर एसे स्थायी जागोन जे गेजेरावनो माने सोरबा बेखौ फैसा होनानै थाखा होनानै लांनानै सरकार सिफायनो हाया आरो गोदान सरकार दानो हाया माने बियो गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया। ओंखायनो जोंनि सरकारफ्रा लास्टिं जागोन बड'लेण्डनि सरकारा बिनि गेजेरजों सरकारखौ जों प्रटेक्सन होनानै लानो हागोन आरो माने जाय पार्टियाव थानानैनो बेवहाय देरहालाङाथों मानो बिसोरो गुबुन गुबुन पार्टियाव थांनायनि बाथ्रा सानाजासे दाम दर खालामबाय थायाजासे बिसोर गावसिनि खामानियाव नांस्थाबनो गोनां बाध्य जागोन बियो जोबोद मोजां। बेनि उनाव जिथु माने फाइनेंस कमिशननि फैसा जोंनि पन्चायती राज बेबस्थायाव माने जोंनो फाइनेंस कमिशननिफ्राय डाइरेक्ट फान्ड हरो दाबो हरगासिनो दं बड'लेण्डआव मालाय काउन्सिलफोरनि बायदि नङा नाथाय बे बड'लेण्ड काउन्सिलाव हरनाय जितु फाइनेंस कमिशननि 300 साराय 300 कोटि थाखा बियो माने आगोलाव माने मा होनो पन्चायतआव थाङा माने बिसिडिसिआव थाङामोन। बे जुदि जायोब्ला गासै बिसिडिसिआवनो सुबुं सानखोनि गेजेरजों बे राङा गासिबो ब्लकआवनो सहैजोबगोन आरो गासिबो ब्लकआवनो सहैजोबनाय लोगो लोगो बड'लेण्डआव रायजो जानाय मोनफ्रोमबो जायगानि मानसिफ्रानो फाइनेंस कमिशननि फैसाखौ मोननो हागोन जेराव बे फाइनेंस कमिशननि फैसाखौ माखासे हयथ' बिसिडिसि बायदिसिनाया माने मोनहैनो हायाखै खारन सिस्टेमावनो जोंना
माने बेखौ ब्लकनि गेजेरजों पन्सायतआव एल'केसन खालामनानै हरनाय गैया जोंनि सिस्टेमाव थोंजोङै बेखौ हरनाय जायो माने माबायाव बिटिसिआव दा बियो जुदि एमेन्डमेन्ट जायो अब्ला बे एमेन्डमेन्टआव बिटिसिआवबो मोनफ्रोमबो भिसिडिसिआवनो फाइनान्स कमिसननि फैसाखौ मोनहैगोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन